2024 15 तारिख November simi Janjatia Gaurav Verse 2025 ni palainani chengjagmani tei abo palaijagui tongnai 2025 ni 15 तारिख November jora kayasak jora tei o tangbotangno rwksawui no salthamni sub-divisional level workshop panda songchakjaka Tripura sarokni mui chamung phwrwngmani no twiwi tini chengui rijaka Tripura Lok Shikshalaya Girls Hostel o tei salthamni bagui khlaijaka o workshop 20, 21 tei 22 tarik 3 din jora tui ongnai tei paithakni salo je chamung Tripura sarokni chamung no twiwi je workshop khlainai je kothokuk khlaiui songui mannai borok no twiwi kaisa je kaham kukrok no soka tei borombo haino yafarjaknai Jirania Sub-Divisional Tribal Welfare Officer rokni luwajimung bai tei Tribal Research and Cultural Institute Government of Tripura kwthamani bisingtwi no salthamni bagui sub-divisional level workshop Tripura sarokni mui songmung no twiwi no o workshop panda songchakjaka manjagui kha Belbari RD Block ni BSC Chairman Roken Debborma Jirania SDM ni DCM Orijit Debborma no kubuni officer rok sasari na bagai saiman dari na bagai abna tunya kaisa program itu sengora tongne ro hoito ke aba hai semi aba haiya जों जतनो नगो संलायो चालायो फाइलायो जिनिस जों जतनो गोरों जायसो जोंनाबो सोलोंनानै बागायसिनि कोनो प्रयोजन गैया हायफोनो किसु किसु बरंनि बागैखे आबो नाङै दङ बाक्सा बरराव साखा दैतामनो होन बेरमबो दैतामनो होन जातांतामनो होन आबो पगि थांजो बरराव दङ जिनि बरराव दिनै आबो हाय प्रग्रामनि बिसिंते आबो तैसा आज जे साइमे यां दंनाय पग थानाराव borongna ekta bokhaw thangje phainai sim saimanai sisawi phainai abo tinya ruk saino kas program narok jakhaise abo hane bagai angke tini o jagao जों kabama borok hasar hasani phayo जों nok bisimi ora phaiso koinani photo gari manye backward jagani borok phaimano bini o jora phaiso konige bini jaiso paso thang phayani thangmano kabu mandai onek bisini phaikange और तो जरा भाई बोटेशन लोगों की पिंटने के बिन होने ग्रांट करोस्ता हो हाई फनो तिने आपनो कैसा उत्साह खाने बगै आपनो कैसा सारा बोरो रगनो साइमिया बोरो रगनो सारी मान रनाने बगै नरक फाइने जता अवा हेके खाटुंगैनाय अब सोशल मीडिया वो जता आपनो प्रचार खाइने नि बगै नरक खाटुंगै फाइमा बगै नरक बलाइखनो फाइया हमबाय तेबा हमबेमार हो तिनि और तिनि फाइसा पैसा बोर्डिंग हाउस कमिटी नि चेयरमैन वाइस चेयरमैन ताइ जतो न रजा फाइनल जतो न हमबाया फर होइसे जों तिनि साइमान लायनाय तिनि थाइसे शिड्यूल साइमान का तिनि ताम ताम खलायनाय अबने परे खाना ताम ताम खायनाय नेक्स्ट दिन ताम ताम खायनाय आ शिड्यूल को जों मानका आ शिड्यूल नि मुताबिक जों सामं खायथाङै अब रम ना थाङा ग्यास सालायया थाङा का कैसा कैसा टंटुं पान्दा हाइबं दं अब कते कैसा टंटक जों कैसा खामान लायमानि अब हाय पान्दा बं दं जों साइमेनिया मानदानि बरक बाय ओ जे बेलबारि बरक मालायनि खामान लायनाया जागा सामखलायले मानाने साइमेनिया जेरायनि बरक बाय मानदाय बाय ते जेरा बेलबारि बरक मालाय लायना जागा कैसा जागा इंटरेस्टिंग कैसा सामु माने टंटुं कैसा चालाय मं पान्दा खलायले मानाने दिनो बाहायनो कैसा पान्दा जागा ngै दं कैसा hani bagai angke norokno koinai jara norok khasani phaipono norokno jeta guideline mutabek asu norokno kusugeri men japono jeta kisisa je rama bai norok dojino khas rangainai apna sep phaina je phaikanke program chasanai a program no order khainai mane sara Tripura sarokno ekta okoboi phonogeri mananya haise hani bagai angke norokno khabel jaboi नरक टाउन चुले तिनी फैया अंकना चुप फैया टाउन चुले कना फै सालदाम जस्ट सालदाम और सालदाम फैनाय कैसे इंटरेस्टिंग एक्टर और जगह सामुं लायलायनाय जों पाइथानि दिनाव टंटक फट' फैनाय जों सिनि लायनाय माने थान फट' लाय नोंनि आगे वान चुलटा आमने बागै नरनो खाबे जबै फैगाके नरनो जाजोबनो किन्तु सालजा नरक फैनो थांगा हयतो नर लाभ लस होनो किछु दंमोन
जों बर'नि थाने सामु खायना थांगा हंगे बर'नि मिनिमाम कम मोनो बोरै रंनि गांगे 400 टाका हाजिरा दं दा मुखा अर खायनायनि अब्ला हाजिरायाव टावान सुगायस नों आं उदु खायनाय चिनि बर'नि बागै একটা जों सामु खायलायनाय दफानि सामु खायनाय रक्ता माबा बर'नि जिनि पकेटनि अपरां फैसा खेबिनाय सामु खायदों जों थाजिम खोनागासिनो अफिसारनि कुटे बेनि छुटि दिन दङ बदन दिन दङ बदन दिन मालिया ब छुटि दिन नाया ब बाहायके चिनि बर'नि बागै दफानि बागै चिनि बर'नि बाहायके सोनामै नाबनो बागै आबनो खायसिनि बसा मोनबाय दं एके जों अजगा सालदामदान खायमियानोबा जोंबो दफानि बर'क चिनि बर'आव একটা कुजुबत लां थानि कुजुबो सारिरि थानि आवाय खायदेनि माने प्रचार खायदेनि जों दा सालदाम जों सेक्रिफाइस खायमियानोबा যথেষ্ট जों समाव बाहामबांगो माने बोखावा कटंगे जों खायमोन हायस खायनि बागै आबनो वान सुगिनो तो बतिनि छुटि दिन नाया बिनि नगर बिनि मिसेस वाराय दङ छुटि दिन बो नों नगो बाथे गया बिनि बुफानो कमप्लेन खाय दङ आनि लगिनि बर' बो छुटि दिन बो छुटि नाया नगनि सामु कुनो सालिया कारण तमो ओ जरा का हम नों खासिगि मारिया गे खासिगि सलामाया गे ओ जरा कमाय थाना हायस आपनो वान सुगि बो खासिगि दङ चिनि बर' दाबो गोबां बर' बार्थ सार्टिफिकेट करे एसटी सार्टिफिकेट करे रेशन कार्ड करे पीआरटीसी करे तागो गोबां दङ बिसिङा जों जरा प्रपार एरिया दंनाय लाइन गाना दंनाय बर' नङिमोन किन्तु बिसिं दंनाय दा दुनियाखौ आबनो चाइटुगै आबनो खायरना नगै चाइटुगै बर'ने खासिगि दङ ओ ब खासिमा जागाव जों बनो जदि लगिरिमोन गांगे सक्सेस होनाय हायसि যদি বর'नि बागै किछुता आं सामोंखै माके आंनि बखा शान्ति दंनाय दंथंनाय हायसे आंनि बागै बब ओ जे बखा दंथंनायनि बागै ओ जे सक्सेस खायनायनि बागै बखासिगै दं ओ बखासि सिनि जों जदि लगिरि खांगे उत्साह बिननाय जतनि बागै सक्सेस होनाय चिनि बर'नि बागै माने ओ जे किछु किछु डेटा पेंडिंग दं पूरा क्लियर होनाय हायसे